लोगोफोर माबायदि बारनांगौ दैफोरा स्टुडेन्टफोरा जोबोद खस्थ' मोनगासिनो दायो स्कुलाबो एग्जाम टाइम खस्थ' मस्थ'यै बारना थांनांगौ जायो बिसोरो लामाफोरखौनो खुरखाजोब्बाय दैया माबायदि नायदो लोगोफोर नायदो लामानि हालोदानो गैला दैयानो जाजोब्बाय गासैखौबो पानी जा रहा है इधर बागानफ्रा माबायदि लोमजोबनानै दं नायदो माबायदि दैजों बारनांगौ जायो लोगोफोर नै लामाया गासैबो खुरखाजोब्बाय बै दालांनिफ्रायनो नै बिसिम दै गोजा लामाफ्रा खुरखाजोब्बाय नै गाइस नायदो माबायदि जादों दैफ्रानो खुरखाजोब्बाय लामाफोरखौनो दैफ्रा बेसेबां गेदेर फैदों नायदो नायदो माबायदि लोमदों बागानफ्रानो जोबोद गाज्रि अबस्था जागासिनो नै लोगोफोर दैयानो हान्थुसे जायो लामायावनो बेबायदि सोलिनांगौला बोरै फैनायलांदो ओरै न'आबो लोमलाबायजोबनानै दङ हान्थुसे जायोनो हान्थु बारो दैयानो गय बागानफ्रा नांगौ हनै गासिबो दै गोजा ओइयाव न' दङ हनै न'आबो लोमजोबबाय वाव दैखरफ्रा नै दैखरफ्राबो नै लोमजोबबाय गैला लोंजानायनि अबस्थायानो गैला दै गाज्रियानो हाबजोब्बाय दैखरफोराव दा माबायदि अबस्थायाव दं नायदो नायदो न'फोरा माबायदि अबस्थायाव दङ दैफोरानो हान्थुसे जायो नै फेन्दासे जायो नाय लोगोफोर माबायदि जादों न'फोरा बेफोरबायदि गरिब न'खरनि मानसिफ्रा दै लोमजानानैहाय दा मा मावनानै जागोन दैयानो न'फ्रानो दै गोजा मोना बबेबा खामानि मावहैनो मोना दा बेफोरबायदि दै लोमनानै मा मावनानै जागोन नायफैनाय गासिबो न'आ बेसेराल दै लोमजोबनानै दङ जोबोद खस्थ'